हेलिकप्टार बायनानै बाहैगोन आं नोंसानि सिथ्ला गेजेराव एर'प्लेन बायनानै बाहैगोन आं नोंसानि उखुम मुदायाव हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सुंद' आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बे मिउजिक भिडिअआवहाय सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' गिबियावनो दङ जाखांफु मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारि लोगोसे उसारानि ब्रह्म बिथांमोननि मेथाइ रोजाबनायजों पेरे 3 मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे गोदानै फैनो गोनां पेरे 3 मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारि लोगोसे पुजा मुसाहारि बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों जिहुल बसुमतारी बिथाङा स' लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां पेरे 3 गोदान मिउजिक भिडिअखौबो साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर दायो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो एबा जोब्बायानो जानांगौ दा नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो नेक्स्ट आपडेटआव दङ नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै एक्साइटेड जानानै थानाय गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 मिउजिक भिडिअआवबो बिंगियारि मिउजिक प्रडाक्शन बेनारनि गेजेरजों एबा बिंगियारि मिउजिक प्रडाक्शन चेनेलाव फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर जेराव नोंथांमोना बे गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिमां सैनारि लोगोसे पुजा मुसाहारि बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म आरो काश्मीरी ब्रह्म बिथांमोना आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङा डिअपि आरो पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों देरहासार बर' बिथाङा स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 मिउजिक भिडिअखौ फैगौ मार्च दाननि 25 खालार खालि नोंथांमोना नुनो मोनसिगोन दे लोगोफोर स' नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङमोन बिथांमोना साननैसोल' नेनानै थाथ'दो स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सोमोन्दै आरो बर' सावथुनफोरनि सोमोन्दै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामनानै लादो